जोङो दिनै गासै 100 जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनाय गेलेगिरिफोरनो जोङो मोनसे बान्था आरो बरायनाय हाबाफारि लादों। बयनोबो 1 लाख रां होनाय जादों आरो साइटेशन आरो बिथांमोनखौ बरायनाय जादों। बिनि गुबै जाहोना जाहैबाय जे बिटिआर ओनसोलाव जोंहा गोबां गेलेगिरिफोर दङ आरो बे गेलेगिरिफ्रा थांनाय गोलाव समाव सोरबा नेशनेल सोरबा इन्टारनेशनेल गेलेदों, नाथाय इयुननि समाव बिथांमोनखौ एसे नेग्लेक्ट खालामनाय बा बावलांनाय बायदि जादों। जिहेतु फैबाय थानाय समावबो बिटिआर ओनसोलनिफ्राय गोबां गेलेगिरिफोर ओंखारगोन आरो बिटिआर ओनसोलाव मैखोमै जोंनि माहारिनि जोंनि लाइमोनफ्रा गेलेनायाव जोबोद आखा-फाखा। दा बिथांमोनखौबो एनकारेज खालामनो थाखाय जोङो नैबे बान्थाखौ कनेकेश्वर नार्जारी बिथांनि मुङाव होनाय जादों आरो बे बान्थाखौ जोङो बोसोरथामनि उन होलांबाय थानो नाजागोन। आरो दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों जे स्पर्ट्सनि बिथिङाव जोंनि ओनसोला जोबोद जौगानाय, नाथाय जोङो सुबिदाफोरखौ मोजाङै होनो हायैनि थाखाय थांनाय समाव इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ जेरैबायदि जानांगौमोन बिदि जायैनि थाखाय जोंनि गेलेगिरिफ्रा फासयनानै थानो गोनां जादों। ओंखायनो बिटिआर गभर्नमेन्टनि दानि जोंनि गुबुन गुबुन हाबाफारिफोरनि गेजेराव एजेन्डाफोरनि गेजेराव मोनसे मेजर एजेन्डायानो जाबाय जोङो स्पर्ट्स आरो जों बेखौ जौगालांनो थाखाय माखासे खामानि मावदों। आरो जोङो माखासे जोंनि डिपार्टमेन्ट अफिसारफोरखौबो मावगिरिफोरखौ खामानि मावग्राफोरखौबो बिथांमोननो जोङो दिनै बरायनाय मोनसे हाबाफारि लादों। गोबां जोंनि अफिसार्सफ्रा जोंनि स्टाफफ्रा मोजां खामानि मावो, नाथाय बिथांमोनखौ बेबायदि रिकगनेसन होनाय जाया। बेनिखायनो दिनै जोङो बे रिकगनेसनखौ होनो थाखाय जोंनि सरकारनि 3 बोसोर कमप्लिट जानो थांनाय बे हाबाफारिजों लोब्बा लानानै दिनै बे प्रग्रामखौ लानाय जादों। बयबो नुनो मोनदों जे बिटिआर ओनसोलाव गोजोन आरो सान्थिया फैनायनि उनाव दिनै जौगानायनि थाखाय बयबो मोनसे पजिटिभ सिन्ता जे जौगानांगौ होननानै मोनसे सिन्ता बयनियावबो फैदों। दा बेखौ आङो बरायदों आरो UPPL सरकार फैनाय लोगो लोगोनो जोंनि जि दैदेनगिरिफोर UPPLनि मानगोनां इउजि ब्रह्म बिथां, मानगोनां रोंगोरा नार्जारी बिथां, मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां आरो गोबां दैदेनगिरिफ्रा खौसेयै बर' माहारिनि गोलाव समनि जि सिमांमोन बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावगासिनो दङ। दा बिनि थाखायनो जोंनि थांखियानो जाबाय जोंनि माहारिया अरायसम रैखाथि गोनां जानांगोन, जोंनि माहारिया अरायसम जौगालांनो हानाय मोनसे थासारि फैनांगोन आरो जोंनि लाइमोनफ्रा जोंनि माहारिनि जायफोर सम्पद बिसोरो सोलोंथाइनि बिथिङाव, गेलेनायनि बिथिङाव, हारिमुनि बिथिङाव, गुबुन बिथिङाव गोख्रोङै जौगालांनो हानायनि थासारि मोनसे सोरजिनायानो दानि सरकारनि गुबै थांखि। बेनिखायनो जोङो जुदिअ जोंनि सरकारा काउन्सिल जोङो दायो जोंनि 40टा समस्तियाव 40 समस्तियाव 40 स्टेडियाम लुनो थाखाय जोङो थांगासिनो दङ। देग्लाय बोसोराव जोङो 7खान मिनि स्टेडियाम लुगोन आरो बिनि उनाव फैबाय थानाय समावबो जोङो बेबायदिनो बोसोरफ्रामबो 10टा 15टा बेबायदि लुनानै बोसोरथामनि गेजेराव गासै मोन 40 समस्तियावबो जोङो स्टेडियाम गायसननो थाखाय इतिमध्ये थांखि लाबाय आरो खामानिया देग्लाय बोसोरनिफ्रायनो जागायबाय। आरो लोगोसे जोङो एकाडेमिबो गायसननो थांगासिनो दङ। गिबियावनो जोङो 5 स्पर्ट्स एकाडेमि गायसनगोन, बिनि उनाव लासै लासैनो बेखौ बारायलांगोन। गेलेगिरिफोरखौ बान्था होनायनि अनगायैबो दिनै गुबुन बिथिङाव जों बान्था गथायदों। जोङो दिनै जोंनि गुबैयै मावख'गिरि जाय अफिसार्सफोर आरो जोंनि स्टाफफोरनोबो जोङो बान्था होदों। बिथांमोना गोबां मोजां खामानि मावदों। दा बिटिआर ओनसोलखौ जौगानो थाखाय बा बिटिआर ओनसोलनि जौगानायखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौ लानानै मोनसे टिम बिटिआर बानायनानै जों खामानि मावगासिनो दङ। जोंनि EMफोरजों लोगोसे MCLAफोरजों लोगोसे जोंनि गासैबो अफिसार्सफोर टिम हिसाबै खामानि मावदों। दा बेवहाय बिथांमोननि जि मोजां खामानि मावनाय, बिथांमोननि जि पजिटिभ सिन्ता, आगोलनि जि जाख्ल'नाय, आगोलनि जि खामानि मावै कालचार, आगोलनि जिबायदि अफिसफोरखौ माने बिथांमोना मेनटेन खालामा, दा बिनिफ्राय लासैनो पजिटिभ एबा मोजाङाव फैनायखाय जों बिथांमोनखौबो दिनै बाख्नायनाय बान्था होदों, जाहाथे बिथांमोना इयुनाव आरोबाव मोजां खामानि मावो आरो बिटिआर ओनसोलनि जोंनि माहारिजों लोगोसे गासै जोंहा जिखिनि सुबुं अनजिमा दङ 35 लाख, बिनि जौगानायनि खामानिफोरखौ मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव थानानै मोनफ्रोमबो माबायाव थानानै बिथांमोना जाहाथे खामानिखौ मोजां मावो, बेनि थाखायनो जों फेलिसिटेसनखौ होदों। क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नगरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां
दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।